हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हामनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे सनाफोर मादैनि चेनेलखौ। ओमफ्राय मादैया नै भिन्दि मैगं खादोंहाय, भिन्दि मैगं। आंनि बोराइनि न'आव थांदोंमोन नालाय, ओमफ्राय बिराद मोजां भिन्दि। बेवायाबो होनबाय खानानै लां, बिजावजालियाबो होनबाय, ओमफ्राय न'नि मैगं नालाय एसे लब जाना खानानै लाबोलायबाय आरो मादैयाबो। प्लास सबाय बिमाबो एसे मोनबोफाबाय। बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामलायबाय आरो। लोगोफोर माथो होनबावनो, भिडिअफ्रानो नै रेगुलार होनो हालाहाय सनाफोर। गरमखायनो बिराद बायो दाबादियाव भिडिअ खालामनो। आरो फारसेथिं आंहा देग्लाय नाखौनो गुरबाबो मोना, नायानो गैया देग्लाय, ना फिसायानो गुरबाबो मोना। बेखायनो गुरनायनि भिडिअबो लाबोनो हाला, जानायबो लाबोनो हाला, उफाय गैया। बेखायनो भिडिअखौनो रेगुलार होनो हाला सनाफोर। रेगुलार होननायाबो जालायलांलाहाय, खुगायानो रायज्लायथाराबा जानो नागिरा सनाफोर। ओमफ्राय मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांबाय थानोसै, नायलांबाय थादो नोंथांमोनहा। दा मोजां सबाय बिमा न'आव खानानै लांसै। जोंहा बायद' गायनाय, आं गायनाय नङा। गोलावखा थाइनै थाइथामानो थोयोहाय जोंहा बिमा फिसानो। बिमा फिसा होननायखौ दाउखौनो होबाय थायो। थोसिगोनहाय गोलावखा। आयु आंजों समान, आंथ' गायदेरदों नालाय। नै जि गोलावखा। नै हाब आंजों थाइसेयाव फानसि जाबाय। थोजासे लांदो बाल, एवजागोन नै। नाङा जानो बायो बांद्राय, नोंस्राबो जानांगौना। जागासिनो नै गोलाव आरो बे माबाबा मैयानो मेरला एरगोन। सिमरा एवदों सायबा। बेबो गोदानावल' थायोहाय, उनावबाथाय थाया। थाइगासैसो दाख्लै माबा आदाखौ जानोबा लांफैनानै लांफैदों आदा। बिलाय बेसेखौ बुरजा मोनथारबाय नै लाव फिथाइ हानसै। गुड मर्निं लावजों अमाजों मादैया। गुड मर्निं लाव थुमफ्रु। बिगुरखौबो गारा, बिगुरखौबो जागोन। जि मोजां जागोन बिगुरखौबो फाजा खालामनानै। सोर लाव बिगुर जानो मोजां मोनो कमेन्ट हरलाय। खिन्थु सोरबाथ' जायोना मायो बेखौ मोनथिया दे। लाव बिगुरा नै जि मोजां लाव, ओमफ्राय लाव बिगुरा जाजायो लोगोफोर। नै गोरलैसो जि ओंखारदोंहाय लावआबा। नै बिदि रोजा दोननानै बिगुरखौ फाजा एवगोन आं। एसे रोजा होनानै बिगुरजों फाजा एवनांगौ बिगुरखौ। गोथाव मोनजायो, गोथाव। नै लोगोफोर, लावजों जानो अमा रुबाय लायबाय आं। लावजों अमाजों लोगोफोर, लावजों अमाजों माखा जानोसैलाय मादैया। रुनानै लानोसै। लाव बोथोर गिबि लावजों अमाजों मादैया गोथाव माखा मोजां रबखाबाय नै लावआ, जि मोजां रुइबाय गावनि दैजोंनो।
नै ओरैहाय लाव माबा बिगुरखौ भाजा एवबाय आं बानलु थाइनै होनानै मोनबायानो बेबो एसे दोननानै खांसै फाइनालि लोगोफोर आंना लावजों अमाजों मोनबाय नै लुबैनो नाङा दै मारैनो ओंख्रिखौ संख्रि बानलु नांजोबबाय बरिया गोथाव जाखाबाय टेस्ट खालामबाय दे लोगोफोर आं हेल' सनाफोर मादै आं ओंखाम जानोसैलाय ओमफ्राय ओंख्रियाथ' बिराद गोथावहाय फासि सादोंमोन लोगोफोर नै ना बाथोन ओमफ्राय लाव बिगुर भाजा बिराद गोथाव लाव बिगुर भाजा ओमफ्राय अमाजों लावजों आरोबाव गुसु जानायनि ओंख्रिया दासो मोनथारदोंना गुसु जानायनि हाननानै लादों आं बेदरखौ बिदिनो गोथावखा लावा गोदै गोथावथार जाखौ थानोसैलाय दे मादैया सनाफोर जाखौ थानोसैलाय आक्रमण ना बाथोन सोरथो लाव बिगुर जाफेरा एवनानै जा गोथाव मोनजायो बरिया गोदै गोथाव मोनजाया आलु एसे होदेरनांगौ खिन्थु Komplit. गरमथार ओमफ्राय कुलार दोनफैनांबाय जा गरम बोथोरा बुरजा नङाहाय बेदरा लोगोफोर खमसो बुरजा ओमफ्राय आं खम लादों ओरैबायदि गोथाव नोंसोरबो बायनानै जालाय लावखौ दाबादियाव जि ओंखारदों गोदै गोथावथार आरामनो ना बाथोनाबो दिनैना बिराद गोथाव जादों
ओंखामखौ सिरि सिरि जाबाय आं ओंखाम जानानै माबा मोनसे गोथाव गोसोखांदों आंना जोबनायाव लास्टआव बिदि थाथारनांगौ होमबासो मोजां मोनो जादों मोनो